friends, good morning. Welcome back to my YouTube channel. Dini मोनसे गोदान भिडिअ नोंसोर गासिबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय। लोगोफोर दिनै फुंनि ब्लगखौ स्टार्ट खालामबाय। नायदो दिनै जा खुवा खुसो जोङो थान्दा बारा जाबोगासिनो। लामाखै दसे फैदो र'। बाबलुखौ लाबोदो। बिनो बाहेराव लाबोदो। याखैनो माबि सानो नागिरगासिनो। ठंडे ठंडे हवा चल रही है, ठंडी ठंडी चल रही है मौसम मेरी आता है। छुट्टियों के दिन में चली जाए पिकनिक पे हम। agak itu ya. Begini mah habustri ya lah mana. Begini kita tak mana begini. Wah bara zabobai dong, time abang hilang bay dong. Sih juga ada video kama. Sedang enggak meneo. Thang xe đâu, thang xe. Hắn đặt hả? Xa lưng đi xe, xa lưng à khơi nữa. Xa lưng đi xe. Đây. Đây logoफोर जोंहा रुटि बानायगासिनो फुंनि ब्रेकफास्ट दासो। ओमफ्राय फारसेखै नागाबाय दङ। साब फारसेखै ओमफ्राय नै फारसेखै बेंगन का भरता बानायगोन बिलाइ थाइनै जादो फान्थाव थाइसे सावदो नै जाबाय। नै दासो जालांदो जोंहा 9टा 9:30 जालाय लांबाय। फान्थाव सावनाय बिलाइ सावनाय एवबाय ओमफ्राय पर'था जाबाय। नै लोगोफोर रेडि जाबाय जोंहा थांनो ओंखारखांबाय। खासेया जुता गानबाय दं। फिसालाया थाव फोननो थांदों दासो। बाबलुखौ लाबो। ओंखारखांबाय रेडि जाखांबाय। सुइटार गानाखै आं सोनासो लाबाय दा गोजांबोगोन ना। बार बारबाय दं। नै थांबाय जोङो। मोनफैबाय जों मोनफैना साहा लोंबाय नै फिथा बानायनो खोन्थादोंमोन आङो बानायनो होनदों आनैया। ओमफ्राय गुन्दैबो दंबायो बिखौ लांगोन थावनि बानायनो। ओंख्रि मा संगोन नायनि हस्टेलाव थांनोसै। ओंखाम जाबाय। अनला नै थान्दा जाबाय। अनला मोनसे मा दाउ बिनो बाबलुनो पेडिग्रि लाबोबायमोन जोङो बिजि थुनो मोनबोदिया डाक्टर गैयामोन दा 5टासो मोननाय पेडिग्रि जागासिनो। सानसेयाव जायाखैनो इयो गायावनो जागासिनो। सानसे गिदिर खोमा गिदिर नुना। ओंखाम जानोसै नै जोङो। अनला दाउ दाउ एवनाय आसार। नै दाउआ थांनो ओंखारबाय। लोगोफोर दासो थांनानै खानायबो हागासिनो ओमफ्राय बाबलुखौबो बिजि थुबाय। मोनागारलायबाय।
नामा बेयाव मा जादों बा बेयावबो माबा जायो मोनफैबाय लोगोफोर न' नै आं खानायखा ना माबोरै नुदों लोगोफोर आंखो मोनाबोलायबाय आरो खोमसि जाजोबना दंमोन दरजा खुलिनोसै नै साया जाबाय साहा लोंनोसै जोंहा हस्बैंड वाइफ बच्चा बाबलू सो गया है बाबलू उन्दुबाय जों साहा लोंनोसै जेठालाल नायदो जेठालाल नारेंखल लादु दंबाय नै आंना फरायनाया जोबसिगोन खरसल'सै नोंथाङाबो थरसे सासेयाव खारै मोनबाय एबार हेल' बाबलु जी बिजि ना लाबबाय इखो दिनै ओमफ्राय आंनासो माने खोमान डाक्टरनाव थांदोंमोन डाक्टरनाव माने लेट जाबाय नालाय हाबनाय जादिया बिनिखौथ' दानि जोङो थांदोंमोन ओमफ्राय 5टासोआवसो डाक्टर गैयिनि 5टासोआव फैना फैबाय ओमफ्राय आरो आङो बिजिङावनो खानाय हाग्रा पार्लार दं नालाय खानायबो हाजाना फैखाबाय माने बिजौ माहाबया जादोंमोन हाना फैबाय आं गुसुयैनो जेथो जाजोबग्रा जादों बाबलु सानाय हे सानाय एंखा फिथा गोरा फ्राव फ्राव जादों आथा खम आरो प्रिमियाम जानो मा फिल्म उन्दुनो गारदो इयो मेगना मिसमिट नाय इविल डेड राइस टू जाय मिथिया मा लेथ्रा लेथ्रा सिंदां मोरायनि लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनफिनगोन होनबा